साख्रि मोनखागोन ना? मोनखागोन आं। गेरान्टि? मा होगोन नों मोनबाथाय साख्रि? गेरान्टि? साख्रि मोनबाथाय? नोंसो होनांगोन आंनो। Hi guys, কি খবর তো সকলোৰে খবৰ ভাল আজি মোৰ খবৰ ভালে বুলি ক'ব লাগিব তো আজি আমি যাই আছো এটা জাগাত পুৰা বেলেগ জাগাত বেলেগ ঠাইত পুৰা ঠাণ্ডা ঠাণ্ডা ইমান কুঁৱলী দেখা পাইছেনে আপোনালোকে ইমান কুঁৱলী উঠোতে টাইম নাই পুৰা ঘৰত ইটো নহ'ব কাৰণে বাহিৰতে ল'লোঁ বাইকতে এতিয়া আমি ট্ৰেইনত যাম পুৰা মানে ঠাণ্ডাত খুব বেছি ওলাই আছোঁ আৰু না बापरे बाप नायनो लोगोफोर मान खुवा बापरे जोङो दायो स्टेसन मोनफैबाय आरोना पुरा थान्दा थान्दा नायो मासे थान्दा आंनि आखाया पुरा थान्दा जाजोब्बाय आरो खानायखौबो हरनो टाइम मोनोसै आरोना आङो ओरैबायदि दा जोङो साहा लोंनोसै खाबाय लागबोनाय दादा Simpot, raket tuniki. Biar manu suna je exam dia. Ini station. Nah, naik train namun hebat. Dayu train aku kan nusa, ya ada thang baca nasi sung nisdar nis start kalau nasi ini ada. Mana kacau thang dulu. So guys, train aku kawai ada nasi boleh jaga mun bayar nasi nu. पुरा खाली मानसि बारा जागोन सो मोनदोंमोन आं खमसो जाबाय न हागोन इथिं लोगो मोनो इथिं माबानि बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ होआखैना माबानिसो होदो दं उदालगुरिनिखौसो होदो या सासेनि मबाइल चार्ज गैयामोन दासो चार्ज होदो बादाम Pare, dan zaman situng lewat boleh? Train bagaimana nunga? तो guys, जोङो मोनफैबाय आरोना फाइनाली इमान गोजान आरो जि मानसि जादों भगवान नोंथांमोनाथ' नुखादों नै साख्रि नांगोन ले साख्रि टारगेट बाबुले फर ग्रेडसो पियनसो Pura last dapat sudah. Oke dayo guys, जोङो दायो थांबाय थादों आरो एग्जाम सेन्टाराव डिसकास खालामनानै ओरैबायदि मोजां जायगा फुलबारि Ibaratnya dekah baju itu. Ibaratnya dekah baju. Oरैबायदि मोजां नांदों आरोना माने फ्रेस जायगाफोराबो लामाफोराथ' ओरैबायदि साफाखा ओमफ्राय जिं माबाफोर साहा बिलाइफोर थानायखाय बिराद गाहाम नांदों आरोना आरो रिक्सा ड्राइभारखौबो ओरैबायदि मोजां मोनदों माने बरियानो ना खिथालांबाय थायो मा दङ मा गैया मा बुङो बिदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय टेम्पुआवथ' 10 थाखा 20 थाखायाव मोनफायो खिन्थु जों जागा नायनो थाखाय रिक्साजों फैदों आरो बरिया नांदों कलेज न ইয়াৰ ৰাঙাপাৰাৰ মানুহবিলাক দেখোন আমাৰ বহুত ডাঙৰ ষ্টেডিয়াম আছে দেখোন
हमारे बड़ी फुलबारी साबागिसा itu ya buna ini kemana? itu ya umur belek lain lah exam itu school terus nih apa namanya guys si bonza laksi ayo फुलबारी टी स्कूल टू टी इ मॉडल स्कूल इमान मजा लागছে হিকিনে কব নালগে আৰু না পুৰা বাগানৰ মাজত ইমান ধুনিয়াকে আছে আৰু ৰাস্তাটো নকব ইমান ধুনিয়া ৰাস্তা আৰু তাৰ পিছত আমি ইমান ধুনিয়া এটা ৰিস্কা ড্ৰাইভাৰ পাছো না মানে পুৰা ধুনিয়াকে বুজাই দিয়েছে আৰু না কি আছে কি নাই বহুত দেখা নাপা বস্তু দেখা পাইছো আজি আমি একে তো চাহ বাগানৰ মাজে মাজে আজি পুৰা মাইণ্ডটো পুৰা ফ্ৰেছ হৈ গৈছে এনেটো বেলেগত এক্সাম দিব আহিলে মাইণ্ডটো পুৰা ফ্ৰেছ নালগে না আজি ফ্ৰেছ লাগি গৈছে পুৰা তাৰ মানে কি যদি ভালকে পঢ়ি আহিলো হয় না তেতিয়া পুৰা মনত থাকিল হয় আৰু না কিন্তু একো পঢ়ি অহা নাই যে একো এতিয়া মনত নাই মোৰ এনে গুৱাহাটী এক্সাম দিব গ'লে এনেকুৱা ট্ৰেফিক জাম কি জাম পুৰা হাল্লা মাথা গৰম হৈ যায় আৰু না কিন্তু তেজপুৰত এক্সাম দিব এনেকুৱা বঢ়িয়া লাগব গাইজ নকবি আৰু যোনে যোনে এইবাৰ নেক্সট টাইম যদি হেল্থ কেয়াৰৰ যদি এক্সাম আহে আপোনালোকে দিব পাৰিব বহুত ধুনীয়া মানে যদি তেজপুৰত পৰে আৰু তেজপুৰ মানে শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত পৰে মজা লাগিব তো ইয়া চাওক এনেকৈ তো গাইজ আপোনালোকক দেখাই আছোঁ আৰু না চাহ বাগিচাখন ইমান ধুনীয়া মানে কি ক'ম ओरैबायदि मोजां गाइज ओरैबायदि मोजां आरो ना ओमफ्राय नैनिफ्राय आङो खिथिनोसै नोंथांमोना खिथिना हरनोसै बागाना बेसेबां गोजानाव दङ नैबे जाबाय सोर ओमफ्राय बे जाबाय स्कुला नै बे स्कुला ओमफ्राय नै बागाना ओरैबायदि मोजां नायदो गाइस ओरैबायदि मोजां आयु एमान गोजानाव थांलिया बिदिनो थांलियालै ओरैनो ओरैबायदि मोजां गाइस नायदो खर' माइन्डसेट फ्रेस जादोंना फ्रेस जादों जायाखै जादों लामाफोराबो ओरैबायदि साफा माने टुक्रासिबो हामा गैया आरो ना लामायाव जोंनिथिथ' टेक्साटिथि ओरैबायदि हामा रिक्सायाव फायदोबाबो ओरैबायदि मोजाङै फायदो बेखिना ससे फायदोंमोन आरो ना ससेया माने बागान गेजेराव पाका खामा नालाय अन्थाइनि आरो ना बाखि टुक्रासिबो टेक्सा जायाखै ओमफ्राय गाहाय गोजौ हाजो एरिया ओरैबायदि मोजां नोंथांमोना नायनो फैनो हागोन ओरैनो बेरायनोबो हागोन आरो ना फैनो बेसेबां फरायना फैदो नों मैबोर साकरि पामे बेसेबां फरायना फैदो माइन्डটো बिराद फ्रेस जादों मा फरायखो नों नेचारनि बिखय आङो दिनै नायनानै फरायना लांनि होनलाय नेचारनि जुदि कुइसन फैबा साख्रिखौ मोनखागोन ना मोनखागोन गेरान्टि मा होगोन नों मोनबाथाय साख्रि गेरान्टि साख्रि मोनबाथाय नोंसो होनांगोन आंनो नों मा होगोन नों साख्रि मोनगोन मोननायखौ बुं पाब्लिकनि सिगाङाव बुं दिनै साख्रि मोनगोन मोना मोनाबा आंखौ लासिं खालामनो नागिरदों लासिं नङा प्रुफ मोनसेलै साख्रि मोनगोन होनबाथाय नंगौ जुदि फैसानि जायाबाथाय मोनगोन होनलाय नङाबा फेल खालामना होनानै फेल खालामना होगोन नाथाय इयाव आजिखालि फैसा सोलिना जेमान फरायनो हानाय मानसिफोराबो साकरि मोना न' ओरैबायदि टेलेन्ट मानसि दङ बिथांमोना साकरि मोना आरो ना जोंफोरबायदि मानसियालाय मा साकरि मोननो नङा होमबा आरो नों टेलेन्ट नङा नामा गाव एखौनो मानिना लाया नामा नों लाया मानो रोङा एम्फौ गोनां नामा एम्फौ बारा जानायखायनो खानाया माबा जाबाय जलांबाय खानाय एम्फौफोराबो माने खानायाव थानो बाय आरो ना एम्फौ गोनां बिदिनो थ' रिल्स मोनसे बानायनो बन्या होनो मुथिं मायाव रिल्स बानायनोबो जागा नांगोन नामा इयावनो बानाय बिराद ধামাকা ভাল লাগছে আজি মোৰ বম ভাল লাগছে বাম্পাৰ ভাল লাগছে কি কম আৰু গাইছ এনেকুৱা ফূৰ্তি এক্সাম লিখা পাৰো নে নৰো সিটোতো মোৰ পাত্তাই নাই কিন্তু জাগাটো চাই ইমান ভাল লাগছে কমাৰ
केकर बाहेर बेलेग नाय मानसियानो गैया एग्जामावनो following leaders was not president of India. Guys, आंनि एग्जामा ओरैबायदि बरिया जादों पुरा पास जाखागोन आरोना नै सासेया आंनि कुइसन होनायफोरखौ आं गोलैग्रो हनियाव मा जागोन दा पुरा गाइस आंनि बोराया माने आं मा लिरदोंमोन बेखौ आङो सिन होना लाबोखादोंना बेखौ मबाइलाव सार्च खालामै नायै थांबाय थादों आरो आङो ओमफ्राय आंनिया जाखायाखै जेरैबायदि एन्सार खालामदों आंखौ मा बुंनो आरो नों मानो होआसै नों होबा पास जागौमोन ना ओरैबायदि माने बहुत मानसियानो एग्जाम होआखै आरोना गाइस बहुत मानसियानो जोंनियाव खोनादों 20 जन 26 जनल'नो 26 जनल' एटेन्ड खालामदों 100 जनाव मोनसे स्कुलाव 100 जन करिनो होमबा बहुत मानसि खमाव नों मानो चान्सखौ लानो नों मानो एप्लाइ खालामासै आं इफोरखौ नाङा आंनो नोंनि सायख'दों आं हाबगौमोन गैखाया हाखाया ओरैनो दे आंखौ राय थिगसेनो दे राय माका जाबाय दिनैनि एग्जामा गाय थाबायलांनो ओरैनो लासै मोजां नांदोंमोन थाबायनो Where is the golden temple of 6 situated? मा होनदों आं इखौ होआसै माइनास पइन्ट गैयियावलाय मानो होआबासिनो फैयो ना होदो इनि इयावसो सिन होआसै What was the old name of Chennai? इखौ होदों Madras. हा माद्रास नामा हा आं माबा होदो इखौ होदो Ceylon. So guys, saya risky Balipara mana ini? Tapi stasiun ada si train tu ahai naik mana? Guys, ini video apa macam karya? Garin lah lagi. Nuna thak lah karya na. Sak lah thak dia tu bay. Ekdom apa gila speed gila ada. Betaris down sampai nama. Ini lagi perazi siang mandi bay di gari pura. Dan jaga kabar guys ini mana finalnya di kota yang mana sih dan juga mana train awak kabar, thang bay, exam kabar, ibu ini pay bay dari train awak kabar, time mana sih dan nabi ini, so boleh suruh pay dan itu kita kabar, mama jaga ni chicken leg piece ada, saya. Hey, kius tu itu, boteka. Dan jaga bayar na. Dapat nak hias kita berarti ukir kaya sini hasil na. Tani lah bodoh ni. Tani kami apa sahaja sih. Ambil pasta. Train no thang mana betul darah thang jangan apa. Wah, di sana dua job kaya sih. Hei gedung. Rara. Pray guys, ang dansa na sih. Ang ekselo sih dah. Kipurya. Burung. So guys, ini video ini sih. Kamu nama apa? Video kan like kamu sama share kamu. Yang di ini di pasta tu ini tu kerja. Bye bye horne sini kamu nak. Bye bye. Nomor pasta tu kerja bye bye horne nama. Bye bye hor. Bye bye. Bye bye.